Good morning, लोगोफोर दिनै निउ इयार गिर्जा दङ ओमफ्राय नै आङो मैगं खानो नागिरदों नायलाय आंनि बेसर मैगङा बेसे गिदिर गिदिर जादों नै लाफायाबो देरहांबाय नै खानि वाव ओरैबायदि गुरैखा ओरैबायदि गोरलैखा नायदो लोगोफोर बेसे गोलाव गोलाव आइयै ओरैबायदि मोजां मोजां खाबाय आङो ओमफ्राय नै दुन्दिया बे लाफाखौ एवनोसै भाजा एवखांबाय बेदर टमेट' बाथोन 11टा जाखाबाय जोङो 10टाव जों सार्भिसखौ होदोंमोन नाथाय जोंना दिनै 1 घन्टा जोंना लेट जाबाय दोनथ' बाबादे जोङो टाइमखौ जोङो उनाव गोनां ओंथि मोजां ओंथि होननानै जोङो I
नों अननानै जोंखौ गोथाङैनो बोबाय थांनाय बोसोरनिफ्राय नैबे बोसोरसिम गिर्जागबाय ओंखाम जानोसै फैदों अक्सन जागासिनो दं मेला नायनोसै एसे मा दंबाव नारेंखल लड्डु थावबो दंलै बाबाया लाबायनि दाउखौ औ बोराबदों थोब नै खोनाया बियोसो बोराबबाय गारि खेवनोनो गारि ललिपप जानो फैदो खेवबाय लांथाय गारियाला औ साबिया खुरना होखा लास्ट मोनजानाय नंला एबार ओंख्रियालाय गैया हेलौ साबियालाय दे लादो मोनबाय चक्लेट जानो चक्लेट ओंखाम जाग्रोदोंमोन ना बाबा ओरैहान गाहायाव बाबा ओरैनो हर दे मोजाङै नाय ओरै नाय हेलो मिस्टर क्यों नहीं देखता है तुम हेलो ओ मिस्टर क्या लिया है फिर आइसक्रीम मांगरी खाथियाव बाम जानाङा जिराय दे मोजां खेबनि आङो बेदर दालि चटनी मायो बे पिंक ना जानोबो ना मोनबावो